थांनायनि नुवाखै मानसिफ्रा नुवाखै नै अर सायगासिनो दं लाइभआव फैलायबाय नै मिस्टार जौ फाग्ला फुरा गोजाङो दा अर सायदों नोगोरनो नोगोद मानसिफोर दं अर सायदों बेंगालरावसो दं नै जों दा सोर सोर जाखांखो गाइसमोन कमेन्टफोर हरलाबाय बिराद गोजाङो दा उफाय गैया अर सायाबानो माथो रावबो गैयाब्रा हेलौ फैसा खांलायदो माथो रावबो गैयाब्रा मा फैसा खांलाबायनांगौ अर सायनायावलाय जानला मोनलालाय अर सायनायाव गोदाव सोरावलाय अर सायगासिनो दं गासिबो माबा अरनि फैसा दाम लानोसो होनबाय जोंनाव दाम लानोसो होनदों अरनि फैदोंमोन आङो अर सायनायावनो दाम लायोबा मा जानांगौ जाखो गोजांनानै दङ फुरा गोजाङो दा लोहो लोहो मोनलायलायो अरा नांसै ओमफ्राय आंनाव खाथि फैजोब्बाय फाग्ला सेंग्रा बायदियाव नामा हेलौ गाइस माथो सासेबो गैयाब्रा बिराद बरराम जागोन अर सायनाय गोजां बोथोरनि बिराद बरराम जायो गाइसमोन दाबायदिबाथाय गोजां बोथोराव